आरो जायफोर खालामदों बेखौ इमिडिएटलि एरेस्ट खालायनांगौ जायफोरना जब दङ सासपेन्ड खालामनांगौ बास आं बेखौनो लुगैयो आरो आं खुनु पार्टिखौ आङो बुङा आंनो आंनि मेगनजों क्रिस्टलजों गावनो नागिरनाय आंखौ नुनानैसो बिसोर खारदों ओमफ्राय आङो बेखौ आं कमप्रमाइज जानो हाया सार अननानै आंनो रेजिस्टार नांगौ आं रेजिस्टार खालामनांगोन होननानै आं रिकुवेस्ट खालायदों सारखौ जाथायानो जाहैबाय माने मैया 6:30नि एसे सिगांहाय सुबुराज बसुमतारी इसिलाखातानि आवगोलनि एक्ट चेयारमेनमोन बियो फैनानै गावनि माखासे गेंफोर लानानै आंनि न'आव पार्सनेलि एटाक खालामफैदों मेन खोथाया बे ओमफ्राय बे टाइमावहाय आङो उन्दुनानै दंमोन आंनि एसे देहाया थिग गैयामोन ओमफ्राय बे समाव आं उन्दुनायाव आंनि फिसाया फुटबल मेच जादोंमोन बाहाय थांनानै माखासे गावनि रेसपन्सिबिलिटिफोरखौ गासिबो फुरा खालायनानै न'आवहाय गथ'नो जाग्रा होननानै फैदोंमोन बे टाइमाव आंनि फिसाजोआ उन्दुवाखै आंल' उन्दुनाय ओमफ्राय बे समाव फिसाजोआ सिखारग्रोनानै बिफाया गाबज्रिबाय मामि नै मेथाया होनबाय नालाय ओमफ्राय लायनो थांबाय गथ'आ बिफानि जाग्राखौ लानानै किचेनाव हाबबाय ओमफ्राय बे टाइमावनो बिफाया ओंखारलांफिनबाय बे ओंखारलांफिननाय टाइमावनो बै सुबुराजनि माबाया गेङा मानसि लानानै बियो 8-9 जनसो मानसि लानानै फुरा बेंबाय ओमफ्राय बे समाव आं उन्दुनानै दं आं मिथिथ'वाखै ओमफ्राय बे समाव आंनि हासबेन्डआ बुंदोंनो आरो मा आंनाव थांनो नामा होनबाय ओहो नोंखौ होनांगौलै होननानै बेक साइडनिफ्राय बुदों ओमफ्राय बेक साइडनिफ्राय बुनाय लोगो लोगो आंबो सानदों माने मा जाखो माने आंनि मेगना ओरैबायदि निन थांदों आङो सिखारनो गोसो जायाखै मा जादों मानोना जों हिनजावफोर गाबख्रावनाय बायदि माबा जाथाय जायोबा जों गाबख्रावो बे हौवाफोरनियाव बे सोदोबा बेनाव गैया गाव बुजादोंबाबो सिरि जेबो आवाज होनो रोङाखै बे खालि गोग्लैनाय मानायल' सोदोब खोनाबाय आङो ओमफ्राय बेयाव आंना फिसाया फैबाय आरो मामि बाबाखौ बुबाय होननानै मानोना बे गथ'आ अलरेडि माने सिखारखानानै दं नालाय ओमफ्राय आङो हो होननानै सिखारनानै नाहरबा बिसोरो बहुद बुगासिनो फार्स्ट बुनायखौ आं नुवाखै उननि बुनायखौ आं नुजोब्बाय ओमफ्राय बिसिनि आखायाव पिस्तल दङमोन ओमफ्राय आंथ' बिराद गिबाय ओमफ्राय मानसिया थैजों अरजों जाजोबखाबाय गन्थं थंथं सौख्रुजोबखानाय आङो गाबख्राव हरबाय बिसोरो आंखौ नुनानै खारबाय बे आखाइखौ आं नुला मानसिया बयनिबो आखाइ जाबायना गोदोना सोरबा आखाइयाव होबाय जोग्लिबाय माबाय बहुत मानसिनि साब्रै साबा ओरै बेंखनलाजोब्बाय जायखिया आंनि गिनाया बे पिस्तलाव थांबाय ओमफ्राय आङो बहुत गिनानै गाबख्रावलाबायबाय ओमफ्राय मारै बिदि जाखो होननानै आङो फिसायखौ बोखांनो थांबा बेबो माने आंगो सांगो सिखारफिननानै माने न'आवहाय गाव जुदि प्रब्लेमाव गोग्लैयोबा गावखौ प्रटेक्ट खालामनो थाखायथ' माबा मोनसे बुस्थु नागिरफिनगोन ना ओमफ्राय बियो थैखौ लानानैनो न'सिम अख्रायैनो फैथारबाय आरो ओमफ्राय सिखा नागिरफैदों बियो आं बेखौ क्लियारलि खिन्थाखायो दिनै मिडियानि सिगाङाव ओमफ्राय सिखा नागिरफैनायाव बियो आं फिसाजोखौ बुंबाय मामि बाबाखौ नेथ'दो बाबाया थै गजोब्बाय आङो न'खौ माखासे आनैमोनखौ लेंहैनो होननानै आं न'नि मानसिफोरखौ खाथि खालानिखौ गाबख्राव लेंहैदों बे समाव आंनाव आखायाव फन गैया न'आव प्रब्लेम जायोबा बेफोरबायदि जेबो लानोबो थाल फैखाया बुग्राया सुबुराज बसुमतारी ओमफ्राय बिनिनो बिदानि फिसाला दङ आङो एफआइआर होबाय अलरेडि ओमफ्राय आङो नामफोरखौ एफआइआराव गासैखौबो नामफोरखौ मेनसन खालामखादों बिसोरनो जाबाय सुबुराज बसुमतारी ओमफ्राय काबुल बसुमतारी दं खासिबारिनि ओमफ्राय ब्रह्मजित बसुमतारी बियो सुबुराज बसुमतारीनिनो फंबाय ओमफ्राय बेजों दंबावो फाखन नार्जारी ओमफ्राय दैदेन बसुमतारी ओमफ्राय जयन्त बसुमतारी बेबो बे सुब्राजनिनो बिदा ओमफ्राय दं आरो बहुतनो आं बेयाव प्रेम बसुमतारी ओमफ्राय आङो मानसिफोरखौथ' लकेलनिनो मानसि नालाय जेन'बा मिथिखाबाय नुबाय आं गाबख्रावलाबायबाय आङो बेखिनिखौ आं न'आव जाथाय जानाय हिसाबै आं एफआइआराव होबाय बिसोरखौ आरो माखासे नाम दंबावो नोंथांमोना बुनायाथ' बहुद बुग्लिखाबाय फार्स्ट बुनायखौ आं नुवाखै ओमफ्राय उनाव आं गाबख्रावनानै फैबा बेखौ जोग्लिदों सौदों बुग्लिदों ओमफ्राय माबादों आरो बे स्पेक हमनायमोन स्पेकआ बायग्लिजोबदों ओमफ्राय मा माजों बुखो जायखिया आं पिस्तलखौ नुदों ओमफ्राय आखाइजों माने बुदों आरो जोग्लि जोग्ला खालायबाय सौग्लिबाय पिस्तलखौ आङो सोरनि आखायाव दं बेखौ आङो नायस्लाबनो आंहा टाइम गैया जास्ट आंहा मानसिखौ नुहुरबाय आखाइखौल' ज' जाजाय जाबाय नुबाय बेबायदि जादों आं बेखौ जेबो मिथिला आंनि न'आव पार्सनेल फैनानै बिसोरो एटाक खालामफैदों आंनि फिसायनि सायाव ओमफ्राय बे मानसिया आङो न'नि मानसिफोरखौ लेंगौमानि बियो सिखा लानानै थांबाय ओमफ्राय बेहाय आंनि न'नि मानसिफोरा बोखानो थांबाय बेखौ ओमफ्राय थ'दो ट्रिटमेन्टआव थांसै होननानै बियो थाङाखै खारन बियो अलरेडि दुखु मोनबाय ओमफ्राय बिनि उनाव बियो आं ट्रिटमेन्टआव थाङा होननानै
आं प्राइमारिसिम थांगोन होननानै थांदों ओमफ्राय प्राइमारिनिफ्राय बेखौ बिराद हमनानै बुबावदों लामायाव ओमफ्राय रावबो बोखायाखै ओमफ्राय आङो बिराद खारलांदोंमोन फिसाखौ लानानै ओमफ्राय बिसोरखौ प्राइमारि सिङाव लांनानै बेखौ बहुद बुग्लिबावदों ओमफ्राय सियारजों बुनानै बिनि खर' थर गासिबो जिजोबदों सियारफ्रा बायजोबदों ओमफ्राय रावबो हेल्प खालायग्रा गैयामोन साफा सानै ओंखारदोंमोन नाथाय बिसोरो बहुत बुरजामोन ओमफ्राय बोखाजोबनो हायाखै ओमफ्राय बांसिनानो नायग्रामोन आरोना ओमफ्राय दा खोनानायाव दङ जोङो सान होननायबो दङनो ओमफ्राय बाहाय सुबुराज बसुमतारी मेन माने लानानै फैनायफ्रा एफआइआर आङो दहाय 9टायावनो होदों आं मैयानो हैदोंमोन खिन्थु बिसोरो टाइम अभार जाबाय होननानै आंना फिसाया सिरियासनि थाखाय आङो टाइम लेट जानानै थांनो बिसोर आंखौ एक्सेप्ट खालायाखै ओमफ्राय गाबोन फैदो होननायखाय आङो दहाय फुङावनो 9टायाव हैदों ओमफ्राय आंखौ हैनाय टाइमाव सारा बुंदों आरो मा कमप्रमाइस जानो हागोन ना हाया होननानै असि सारा बुंदों ओमफ्राय आं होनबाय माने बै बुग्राफोरजों जेनेबा बिदि सोंदोंना सोङाखै माने बिदिथ' जेबो खोथा फैयाखै सार होननानै बुंदों आरो आङो ओमफ्राय बुंबाय बिसोरो आबसुनिफ्राय मानसिफोर थांदोंमोन नामा बिदि रायज्लायनो जेनेबा बेफोरबायदि कमप्रमाइस जानायनि होननानै सोंदों गुरुबासा आबसुनिफ्राय सोंदों आरो सारा आंनाव मोजांनो जेनेबा कमप्रमाइस जानो गोसो दं नामा होननानै माने बे सिमां होननाय आबसुनियाबो फैदोंमोन माने कमप्रमाइस मोजाङैनो मोजां कमप्रमाइस जालायथोंसै हा बुग्राफोरजों खोमा आं बेखौ मोजां मिथिला जायखिया कमप्रमाइस मोजाङै मोजां कमप्रमाइस जाथोंसै एफआइआरफोर होफैबा दा लाखि होनदों बिदिसिम बुंदों आरो सारा बेसेबां सैथो आं मिथिया ओमफ्राय आं होनदों सार आं एनिहाव आं कमप्रमाइस जानो हाया मानोना आंनि फिसायखौनो आंनि न'आव पार्सनेलि एटेम्प टु मार्डार एटाक खालामफैनाय आंनो आंनि मेगनजों पिस्तलजों गावनो नागिरनाय आंखौ नुनानैसो बिसोर खारदों ओमफ्राय आङो बेखौ आं कमप्रमाइस जानो हाया सार अननानै आंनो रेजिस्टार नांगौ आं रेजिस्टार खालामनांगोन होननानै आं रिकुवेस्ट खालायदों सारखौ ओमफ्राय आङो दे जागोन दे होननानै लाखिबाय सारा ओमफ्राय बिनि उनाव आं दा खोनाबाय दा 3:30 जाबाय दा खबर मोनफिनदों दासिमबो रेजिस्टार टाइमाव सारा बुंदों आरो मा कमप्रमाइस जानो हागोन ना हाया होननानै असि सारा बुंदों ओमफ्राय आं होनबाय माने बै बुग्राफोरजों जेनेबा बिदि सोंदोंना सोङाखै माने बिदिथ' जेबो खोथा फैयाखै सार होननानै बुंदों आरो आङो ओमफ्राय बुंबाय बिसोरो आबसुनिफ्राय मानसिफोर थांदोंमोन नामा बिदि रायज्लायनो जेनेबा बेफोरबायदि कमप्रमाइस जानायनि होननानै सोंदों गुरुबासा आबसुनिफ्राय सोंदों आरो सारा आंनाव मोजांनो जेनेबा कमप्रमाइस जानो गोसो दं नामा होननानै माने बे सिमां होननाय आबसुनियाबो फैदोंमोन माने कमप्रमाइस मोजाङैनो मोजां कमप्रमाइस जालायथोंसै हा बुग्राफोरजों खोमा आं बेखौ मोजां मिथिला जायखिया कमप्रमाइस मोजाङै मोजां कमप्रमाइस जाथोंसै एफआइआरफोर होफैबा दा लाखि होनदों बिदिसिम बुंदों आरो सारा बेसेबां सैथो आं मिथिया ओमफ्राय आं होनदों सार आं एनिहाव आं कमप्रमाइस जानो हाया मानोना आंनि फिसायखौनो आंनि न'आव पार्सनेलि एटेम्प टु मार्डार एटाक खालामफैनाय आंनो आंनि मेगनजों पिस्तलजों गावनो नागिरनाय आंखौ नुनानैसो बिसोर खारदों ओमफ्राय आङो बेखौ आं कमप्रमाइस जानो हाया सार अननानै आंनो रेजिस्टार नांगौ आं रेजिस्टार खालामनांगोन होननानै आं रिकुवेस्ट खालायदों सारखौ ओमफ्राय आङो दे जागोन दे होननानै लाखिबाय सारा ओमफ्राय बिनि उनाव आं दा खोनाबाय दा 3:30 जाबाय दा खबर मोनफिनदों दासिमबो रेजिस्टार खालायाखै अबेबा सोरबा मोनसे पार्टि फैदों बादा होफैदों होननाय खोनादों आरो असि सारखौ माने बेफोरबायदि माबा रेजिस्टार दाखाल आइसि ओमफ्राय गुरुबासानि आइसि ओमफ्राय आं सानदों आरोना आंनि न'खरावनो आंनि फिसायखौ एफा गिदिर जाथाय खालामलांबाय आंहाबो प्रटेक्सन नांगौ दिनै बेखौ बिदि खालामदों गाबोनबो खालामैनि मा मानि दं आरो दिनै एफआइआर होबाय नाम मेनसन खालामजोब्बाय गाबोन आंनि सायाव आंनि फिसानि सायावबो खालामनायनि चान्सेस दङ दा आंनि फिसाया सुगार गोनां फार्स्टलि बियो बयबो मिथिगौ बियो बेसेबां माने ट्रिटमेन्टनिफ्राय फैगोदान बेसे गोबाव ट्रिटमेन्टआव दंमोन देहाया गैखाया बेबायदि मानसिखौ बेबायदि खालामबाय प्लास बियो जोंनि गुरुबासा एरियानिनो सासे चेयारमेन ओमफ्राय बिनि सिगाङाव बिराद माने न'आव पार्सनेलि एटाक खालामफैनायखौ आं बिराद दुखु मोनदों माबा जुदि भुल दङबा रायज्लायनानै कमप्रमाइस खालायलायजागौमोन न'आव फैनानै बिदि एटाक खालामफैनायखौ आङो एक्सेप्ट खालामनो हायाखै दा आंनो एनिहाव सरकारा मा खालामो आङो नियाय नांगौ
जिहेतु पार्टिनिनो सासे दायथ'गिरि बिथाङा हिसाबै हाइकमान्डआवहाय जोंहा सिएम प्रमद बर' बिथां आं बेखौनो खावलायो आरो बिसोर बुंबावदोंनो माने हाइकमान्ड प्रमद सारानो थिनदों होनबावदोंनो बिसोरो बुनोखौ खिन्थु जों बेखौ एक्सेप्ट खालायाखै मानोना जोंनि मानगोनां प्रमद सारा मालाबाबो बेबायदि गोसोनि मानसि नङा आङो बबेबा पार्टिखौ आं बखिनोबो साना मानोना बिसोरो आंखौ गावसिनि दायखौ बारग'नो थाखाय बुंदों ना मादों आं बेखौ मिथिया नाथाय सारा बिदिखौ बुंनाय नङा आंबो मिथिगौ ओमफ्राय आं बेखौनो खावलायो सारनिसिम अननानै आंनो न्याय नांगौ आरो जायफोरा आंनि फिसायखौ एसेबां गिदिर जाथाय खालायलांबाय आंनि न'आव फैनानै बिसोरखौ एरेस्ट खालायनांगौ आरो बिनि गेजेराव माखासेया सार्भिस खालामग्रा बिसोरखौ सासपेन्ड खालामनांगौ आंनो बेखौ नांगौ आरो जेसेबांनाखि आंनि फिसायनि सायाव हामला खालामदो बिसोरखौ इमिडियेटलि एरेस्ट खालामनांगौ आंनो मोनसे मोजां प्रटेक्सन नांगौ आंनो दा दिनै आंनि फिसायखौ खालामदों गाबोन आंनि फिसा दङ आंहा रावबो गैया न'खराव आं दङ आंनि फिसायनि हालोदाबो बहुत गाज्रि आंखौ सोर नायगोन आंहाबोथ' मोनसे गिनाय दंना न'आवनो थांनानै बिदि खालायनो हादोंबा गाबोन खालामबावैनि मा मानि दं बिसिनाव दा आंनो सिकिउरिटि नांगौ आंनो मोजां प्रटेक्सन नांगौ दा सरकारनिफ्राय आं सारनिसिम बेखौ खावलायो इमिडियेटलि आंनो दा प्रमद बर' सारनिसिम आं बे आंनि बाथ्राया सहैथों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों ओमफ्राय दा केसाथ' रेजिस्टार जायाखै होननानै आंनिसिम दा खबर फैदों ओमफ्राय जुदि आइसि सारा दासिमबो जुदि एक्सन लामाराखैब्ला आङो मोनसे गोख्रों राहासिन लानाय जासिगोन दा 1 घन्टा आधा घन्टासोनि सोआवनो मानोना आङो एफा गिदिर जाथायनि सायाव रावबो बिसिया थानो हानाय नङा दा गोबावहाय मथा-मथि नोंथाङा बुंदों टिन्टु मार्डारनि मोनसे केस होननानै दा टिन्टु मार्डारनि गेजेरावहाय माबायदि घटनाया एक्सुवेलि बिदि जायामोन आरो नोंथांनि फिसाय हिसाबै नोंथाङा प्रेजेन्टआव एक्सुवेलि मा खामानि मावो बेखौ नोंथाङा माबायदि फोरमायो बेखौथ' आङो सासे बिसि जानानै माने फुरा प्राउडलि फिल खालामो आंनि फिसाया मालाबाबो माने थगायनाय खोथा बुंफेरा बांसिनानो आं दिनैसिमाव मिथिनायाव माने बियो जेनेबा मोनसे भिडिअ हगारदोंमोन फार्स्टलि माने सासे चेयारमेनबो बियो गुरुबासानि बे हिसाबै बियो माने खामानिफोरखौ इकुवेल जाजानो लुगैयो मानसिफोरखौ दा बेहाय सोरबाया बांसिन खामानि मावदोंनो मावाखैनो बेफोरबायदिनि सायाव बिथाङा मोनदांनानै माखासे आपडेटखौ होबाय थादों आरो बै भिडिअनि थाखायनो बिसोरो दा नैबे पार्सनेल एटाक खालामफैनाय बायदि बुंदों आरो ओमफ्राय दा आं सानदों पलिटिकेलनि खोथाया दस्रामोन न'खराव फैनानै बिदि खालामनो नाङामोन माबा मोनसे जुदि बिफुला जुदि आपडेट होदोंबा भिडिअफोर खालायदोंबा बै सुबुराज मोनाबोथ' बिनि काउन्टार होफिननो हायोना बेबो मोनसे आरो बहुत सलिउसन दं रायलायलायनायनि गेजेरजों दा मानसिखौ फैनानै बेफोरबायदि न'खरावनो फैनानै बिनि गासिबो बिदा फंबाय बिदानि फिसा गावसिनि फेमिलि आरो सानै साथामसो मानसि सोदेरदों बिसोरो ओमफ्राय दा खोनानो मोननायाव बिसोरनो गासैबो फैसा होजोबनाय बिदि लिक जादों आरो आं नुवाखै खिन्थु लिक जाबाय खोथाया बिनि खुगा ओमफ्राय दा आङो बिसोरखौ गासैखौबो जायफ्रा आंनि फिसायखौ एफा गिदिर हालोद खालामबाय आंनि न'खरखौ बायस्रा होबाय थेर बेथेर खालामबाय एसेबां असान्थि खालामबाय ओमफ्राय आंनो दा न्याय नांगौ आंनो प्रटेक्सन नांगौ आरो जायफोर खालामदों बेखौ इमिडियेटलि एरेस्ट खालायनांगौ जायफोरना जब दङ सासपेन्ड खालामनांगौ बास आं बेखौनो लुगैयो आरो आं खुनु पार्टिखौ आङो बुङा